बेखौथ' माने जायफ्रा दिनै खोनानो मोनदों एबा बिथांनि बाथ्राखौ खोनागोन बेयो माने मिनिनायनि अनगा जेबो नङा जे रायजो राजाफोर जुदि नोंजों थायाब्ला नों माब्रै एथ' बुरजा आसन मोनगोन दैदेनगिरिफोर नोंजों गैयाबा नों माब्रै बेबायदि देरहानो हानायखौ सिमां नुगोन खारन गणतन्त्रआव दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेदेरथार बिहोमा बेयाव दङ आरो बयनिफ्राय बिहोमाया जिहेतुके रायजो राजानि देरसिन आरो रायजो राजा बिथांमोना जिहेतु मोनसे डिसिसन लाबाय जे जोङो खौसेयैनो इउपिपिएलआव थानानै जोंनि बे हालामखौ जौगाहोनायनि थाखाय गोजोननि थाखाय खौसेथिनो जों खामानि मावनोसै होननानै फैनायाव बेबायदि दैबायदि बोहैबोनाय दाहारखौ होबथानो हानाय दिनै बिपिएफआ जेबो बान्दो गैया। गोबां रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों मा बुंगोन बेखौ लानानै दिनैनि दिना आरोबाव जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे गाहाम दिन होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोबा गुबैयै बे घागसा आरो खासियाबारि बे मोननै गामियाव माखासे न'खरफ्रा बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारबो दंमोन नाथाय बिथांमोनहा मोनसे डिसिसन लानानै दिनै बेवहाय घागसा आरो खासियाबारियाव गासै 60 न'खरा बिथांमोना जोंनि दोलोआव फैबाय आरो जोङो माखासे थाखानायजों आरो दिनैनि जयेन जानायजों बे घागसा आरो खासियाबारि ओनसोलाव प्राय 90% सापर्टारफ्रा जोंनि जाजोब्बाय होननानै जों बुंनो हाबाय आरो रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन दोलो हान्जानि दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोना मोजां मोनसे सानदों स्टाडि खालामनानै नायदों बे फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआनो जिहेतुके फिन आरोबाव सरकार दाफिनगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय बिथाङा गाहाम हाबा मावदों मोनफ्रोमबो जाति गोष्ठिखौ बिथाङा बिश्वासाव लानानै खामानि मावदों बिनिखायनो दिनै बयबो इउपिपिएल हान्जायावहाय लोब लोब बेवहाय जयनिं जादों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं रायजोफोरनि जे गांनाय उखैनाय बेखौ जोङो फैबाय थानाय समाव गाहामथारैनो जों सुफुंनो हागोन आरो जोङो दिनैनि तारिखनि जे महल एबा जे जोंनि परिबेस बेखौ नायनानै जों बुंनो हायो फैबाय थानाय समाव जमदुवार ओनसोलल' नङा सारा बिटिआर ओनसोलावनो बिपिएफ दोलोआ मालाबाबो बिथांमोना सिखारनो हानाय नंलिया बिथांमोना एखे जखम जानानै थानाय बायदि जाबाय आरो कोनोदिन बिथांमोना सरकार दानो हाया फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोआ मेजरिटी जोङो जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै बेवहाय आरोबाव फिन जोंनि प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ बानायनानै जों सरकार दानो हागोन एबा सरकार दानो जों अलरेडि जों साखाफारा जाबाय आरो बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङाबो होनदों बिथाङा माखासे सार्कास्टिक जे बाथ्रा थारमाने मिनिथाव जे बाथ्रा बुङो जे बिथाङा सोरबा गावनि दैदेनगिरिखौ हरदोंनो मादोंनो नाथाय बिथाङा ओरैबायदि मोनसे गावहा साननानै माने सानख'नो हायाखिसै लामा गोथेनाय बायदि बिथाङा मोनदों दा बेनिखायनो बिथाङा मोनसे मोजां स्टेटमेन्टखौ होनो हायाखै दा बिथांनि बे स्टेटमेन्टखौ नुनानै आरोबाव रासिन बिथांमोननि दोलोनि जाय कर्मिफोर जाय रायजो राजाफोर बिथांमोना गोसो बायसिनदों दा बेनिखाय दा लोब लोबै सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों आरो जोङो मोनसे मिजिंथिदों जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव बेवहाय मोनबा समस्ति दङ श्रीरामपुर जमदुवार सराइबिल कुसुगाव आरो गुमा बे मोनबा समस्तियावबो जोंनि इउपिपिएल हान्जानि जे बिजाथिफोर जागोन बिथांमोना देरहाजोबगोन आरो बे देरहाजोबनायनि थांखिखौनो लानानै जों खामानि मावदों आरो रायजो राजाफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै दिनै घागसा आरो खासियाबारिनि रायजो राजाफोरनि गासिबो लोब लोबै जोंनियाव जगदान जानायनि मोनसे बिदिन्थि। हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय दैदेनगिरिफ्रा थांदोंबाबो रायजो राजाफ्रा गुबुन दोलोआव थाङा होननानै बिपिएफ सापर्टारफोरखौ मा बुंगोन बेखौ दा नोंथांमोनानो नुदों जे रायजो राजाफ्रा फैदोंना फैयाखै दिनै नायदो बेयाव घागसा आरो खासियाबारियाव जोंनि थाखानाय गासिबो सापर्टारनि अनगायैबो मोननै गामियाव जे 60 न'खर फैबावबाय आरो बे मोननै गामियाव जे बिपिएफआ दिनै जिर' थांगासिनो दं अब्ला बे रायजो राजा फैनाय ना नेताफोर फैनाय दा बेनिखायनो जों होनदों सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनाबो जोंजोंनो दिनै लैहोर लैहोर दं आरो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बै समाव बिथांजों थानाय जाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै गासिबो परिबेसखौ नायनानै दिनै जोंनि दोलोआव फैदों दा आङो आगोलनो बुंखादों
जे बिथाङा दिनै बुंनो जेबो बाथ्रा गैलिया ओंखायनो जेखौ गोसो जायो बेखौ होनलाबायदों आरो जों सिगांनिफ्रायनो नुदों जे बिथाङा कोनोदिन बेबायदि जुक्ति गोनां बाथ्राफोरखौ बिथाङा होनफेरनायखौ जों नुवाखै खालि बेबायदि धेमेलिया एबा फेस्ला बाथ्रायैनो बुंनानैनो दिन थांहोदों नाथाय दिनैनि समा बेबायदि मोनसे सम नङा जे नोंथाङा जेरै बुंगोन रायजो राजाफ्रा बिजों खारगोन दा बै समा थांबाय गोदान सम फैदों गोदान दैदेनगिरि दिनै रायजो राजाफ्रा हास्थायदों दा दिनै इउपिपिएलनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांखौ दिनै बयबो मदद होनो थाखाय आरो बिथांनि नेतृत्वआवहाय बिटिआरआवहाय सान्थि गोजोन गायसननो थाखाय लोब लोबै फैनानै खामानि मावनो फैगासिनो दं बिपिएफडिएलखौ दैदेनगिरिफ्राबो नागारदों रायजो राजाफ्राबो नागारदों अब्लाबो बिथाङा 25टा सिट मोनगोन बायदि बेखौ लाना मा बुंगोन सार बेखौथ' माने जायफ्रा दिनै खोनानो मोन्दों एबा बिथांनि बाथ्राखौ खोनागोन बेयो माने मिनिनायनि अनगा जेबो नङा जे रायजो राजाफोर जुदि नोंजों थायाब्ला नों माब्रै एथ' बुरजा आसन मोनगोन दैदेनगिरिफोर नोंजों गैयाबा नों माब्रै बेबायदि देरहानो हानायखौ सिमां नुगोन खारन गणतन्त्रआव दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेदेरथार बिहोमा बेयाव दङ आरो बयनिफ्राय बिहोमाया जिहेतुके रायजो राजानो देरसिन आरो रायजो राजा बिथांमोना जिहेतु मोनसे डिसिसन लाबाय जे जोङो खौसेयैनो इउपिपिएलआव थानानै जोंनि बे हालामखौ जौगाहोनायनि थाखाय गोजोननि थाखाय खौसेथिनो जों खामानि मावनोसै होननानै फैनायाव बेबायदि दैबायदि बोहैबोनाय दाहारखौ होबथानो हानाय दिनै बिपिएफआ जेबो बान्दो गैया।